हामलायथि बावहरग्रोबाय दिनैनि बे बिजनि कलेजनि 2023 आरो 24 बिसायख'थियाव जे फंबाय बिनानाव आरो आंनि लोगोफोरा आंखौ एसेबां सापर्ट खालामनानै आंखौ देरहासार होबाय बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहर बिनि आं जे देरहासारदों बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे आंनि लोगोफोर आरो जोंनि टीम आरो फंबाय बिनानाव आरो बिजनि दख'रा एबसु आरो इउनिट बायदिनि सापर्टनि गेजेरजों आं दिनै देरहासार जानो हादों। आसा खालामो आं इयुनाव कलेजनि थाखायनो मोजां खामानि मावलांगोन आरो फंबाय बिनानावमोननि थाखायनो मोजां खामानि मावलांगोन जेखि प्रब्लेम जाया मानो आं सल्भ खालामनो नाजागोन। दिनै बिजनि सोलोंसालिमानि बिसायख'थियाव एबसुजों मदद होजानाय गासैबो बिजाथिफ्रा देरहासार जानो हादों। सासे बिजाथिया जोङो जेननो गोनां जादों माखासे खेलिमेलियाव दा थेवब्लाबो जोङो देरहानायखौनो हमनानै लादों। जोंनि देग्लाय बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एबसु आमसु आरो आसुनि जथाय हान्जाया एलायन्स जानानै जोङो देरहासार जानो हाबाय। बिनि थाखाय बिजनि सोलोंसालिमानि HS फार्स्ट इयारनिफ्राय लानानै BA 5th सेमेस्टारसिम साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम गोसो गोरबोनि साबायखर आरो अननाय जासिहरबाय। जोङो बिजनि कलेजाव बर' फरायसाफ्रा खौसे जानांगौ बेखौ जोङो दालाइ आफादफ्राव थांनानै खावलायहैदों आरो बिजनि सोलोंसालिमायाव जेब्लायबो खावलायबोदों बर' फरायसाफ्रा खौसे थानांगौ। मानोना बिजनि सोलोंसालिमाया बर'फोरनि मोनसे डमिनेटेड एरियायाव थानाय कलेज आरो बे बर' फरायसाफ्रा हारसिङै सिंगेल मेजरिटि बेवहाय दङ। दा बेखायनो बर' फरायसाफ्रा खौसे थायोब्ला जोङो जेब्लायबो देरहालांबाय थागोन। दा साफ्रोमबो बर' फरायसाफोरनिसिम साबायखर बावबाय। साफ्रोमबो जोंनि एलायन्स टीमनि सापर्टार फरायसाफोरनिसिम साबायखर बावबाय देरहासारनायनि थाखाय। दिनै जोंनियाव आफादगिरियाव दङमोन धनिस ब्रह्म, गाहाय नेहाथारियाव दङमोन समेश बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारियाव दङमोन जोहमान, लोगोसे जोंनाव स्पर्ट्स सेक्रेटारियाव दङमोन सोरां बसुमतारी, बेनिफ्राय लिटारेरि एक्टिभिटिसाव दङमोन जोंहा ताकमिना बेगम, कालचार एक्टिभिटिसाव दंमोन करिना नार्जारी, बेनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सियाराव दंमोन मुस्ताफिजुर रहमान, BA सेकेन्ड इयारनि सियाराव दंमोन तनिमा दैमारी, BA फार्स्ट सेमिस्टारनियाव सिमां गयारी, बेनिफ्राय BA थार्ड सेमिस्टारनियाव मैखोम दैमारी। दा जोंहा आनलाकिलि जोंहा सिमां गयारिया जेननो गोनां जादों। बेवहाय जोङो रिकाउन्टिंनि थाखाय जोङो दाबि खालामदोंमोन नाथाय बिफाना जोंखौ गनायाखै दाबि खालामनायखौ। बेखायनो जोङो बेखौ सानदों बेयो खेलिमेलि खालामनानै जोंनि बे फार्स्ट सेमिस्टारनि सियारखौ बिथांमोना फेजेननानै होबाय। थेवब्लाबो जोङो बेखौ जेननाय लायाखै आरो जोङो जाहाथे दावराव जानानै बे रिजाल्टआ पेन्डिं जाया बिनि थाखायनो जोङो गनायनानै लाबाय। बेनिखायनो दिनैनि बे जोंनि एलायन्स टीम एबसु आमसु आरो आसुनि गासैबो बिबानगिरिफोरनिसिम साबायखर बावबाय। बिजनि डिस्ट्रिक्ट आमसुआबो गोबां नाजानायनि गेजेरजों फरायसाफोरनि न' थांनानै बिथांमोना खामानि मावदों देरहानांगौनि थाखाय। बिजनि आनसलिक आसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो खामानि मावदों आरो जोंनि बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुजों लोगोसे बिजनि सोलोंसालिमानि गासै सिनियर स्टुडेन्ट बारग' फरायसा बिथांमोना जोबोद खामानि मावनानै मेंनाय गैयै खामानि मावनानै दिनै जोङो बे रिजाल्टखौ मोननो हाबाय। गासैबो बिजाथिफ्रा 500नि बारा भट मोननानै बिथांमोना देरहासार जादों। হয় বিজনি মহাবিদ্যালয়ৰ এইবাৰ যি ছাত্ৰ একতাৰ নিৰ্বাচন অনুষ্ঠিত হৈ গ'ল আৰু এই নিৰ্বাচনত আছু এবছু আৰু আমছুৰ আমাৰ যি সমৰ্থিত প্ৰাৰ্থীসকল আছিল আৰু 11টা পদৰ ভিতৰত 10টা পদতে আমাৰ প্ৰাৰ্থীসকলে বিজয় সাব্যস্ত কৰিছে আৰু তাৰ কাৰণে আমি সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাৰ বিজনি আঞ্চলিক সমিতিয়ে আটাইবোৰ প্ৰাৰ্থীক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে অনাগত দিনত যাতে এইখন মহাবিদ্যালয়ৰ এইখন বিদ্যালয়ত তেওঁলোকে যাতে কাম কাজ কৰে, এইখন মহাবিদ্যালয়ত যথেষ্টখিনি সমস্যাসমূহ যাতে তেওঁলোকে মাত মাতিব পাৰে তাৰ কাৰণে আমি তেওঁলোকসকলক আহ্বান জনাইছোঁ আৰু লগতে আটাই প্ৰাৰ্থীলৈ আমি বিজনি আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ পৰাও বিশ্বাস জনাইছোঁ। আমি 3টা সংগঠনে মিলি ইলেকশ্যন খেলিছিলোঁ এবছু আমছু আৰু আছুৱে। আটাইকেইটাতে আমি 10টাত জিতিছোঁ, 11টা পদ আছিলে, এটা কিবা কাৰণবশতঃ আমাৰ মানে হাৰিবলগীয়া হৈছিলে। সেইকাৰণে আমি বিজনি মহাবিদ্যালয়সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, তেওঁলোকৰ বহুমূলীয়া ভোট দিছে। আমি ছাত্ৰৰ হৈ কাম কৰিম। আমি এটা মানে মিছন এটা কৰিছিলোঁ যে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বহুত ধৰণৰ সমস্যা আছে, সমস্যাৰ ওপৰত আমি কাম কৰিম। সেইকাৰণে ছাত্ৰ ছাত্ৰী আমাক বিশ্বাসত লৈ তেওঁলোকৰ বহুমূলীয়া ভোট আমাক প্ৰদান কৰিছে। সেইকাৰণে আমি সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীক পুনৰবাৰ বিজনি মহাবিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।